खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा सिंहराम बर'आ गैलिया बिपिएफनि बारग' गाहाय नेहाथारि समनाथ बसुमतारिया बिजेपिआव हाबबाय 2024 नि बिसायख'थिनि जोबथा भटार फारिलाइखौ फोसावबाय आसामनिफ्राय बिजेपिखौ गैया खालामनो मोनद' दोलोआ ज' जाबाय बिजेपिआ मोनसे दोलो नङा बेयो मोनसे मिशन बुंदों रन्जित दास आगरतलायाव 43थि ककबरक सान फालिदों जो बाइडेनआ दिनै आमेरिकानि हादरगिरि महरै समायखिरा लासिगोन इन्डिया क्रिकेट टीमा ब्रिसबेननि गाब्बायाव अस्ट्रेलियाखौ फेजेननो हाबाय 28 बोसोर बैसोनि भावना कान्त'आ भारतनि गिबि आइजो फाइटार पाइलट दानिया आबुं रादाब बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि आरो बारग' मावफुं सोद्रोमा सिंहराम बर'आ आरो गैलिया बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा सिंहराम बर'आ बिजनी लाइमोन नोगोराव थानाय गावनि न'आवनो मैया बेलासे 5 रिंगायाव जोबथा हां नागारना बे संसारखौ अरायनि थाखाय नागारलाङो मिथिनो मोननाय बायदिब्ला सिंहराम बर'आ थांनाय गोलाव समनिफ्रायनो गिख्रंथाव केन्सार बेरामजों गाग्लोबजाना नोरजिया जानानै दंखायोमोन मख'नो गोनांदि सिंहराम बर'आ बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि आरो मावफुं सोद्रोमा जानायनि सिगाङाव बिथाङा बिजनी दख'रा एबसुनि आफादगिरि बिबान लानानै समाज सिबिनाय हाबा मावबोदोंमोन बिनि अनगायैबो बिथाङा बिजनी हिनजावसा गेजेर फरायसालियाव माखासे बोसोर फोरोंगिरि हाबा मावबोदोंमोन बेखौबो मख'नो गोनांदि रुंसारि सिंहराम बर'आ बर'नि गिबिसिन सानसेयारि खौरांलाइ सानसेयारि बड'लेण्ड इंखंआव गोलाव सम खौरां सुजुगिरि महरैबो हाबा मावबोदोंमोन सिंहराम बर'आ अबथिरा रुंसारि जानायाव बिजनी हालामनि गोरों गोरा आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आबो गावबा गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव टुइट खालामनानै बिथां बर'नि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों विधानसभा बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोआ आरोबाव गेदेरथार खहा बिपिएफनि बारग' गाहाय नेहाथारि समनाथ बसुमतारिया बिपिएफ नागारबाय विधानसभा बिसायख'थिनि सिगां लोगोआव गोबांसा बिपिएफनि सोद्रोमाफोरखौ लाना समनाथ बसुमतारिया दिनै बिजेपिआव हाबफैबाय गुवाहाटी नोगोरमानि हेंग्राबारियाव थानाय बिजेपिनि गाहाय मावख'आव खुंनाय जयनिं हाबाफारियाव आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासनि नुजाथिनायाव समनाथ बसुमतारि आरो बिनि मददगिरिफोरा बिजेपिआव जइन खालामदों बे जयनिं हाबाफारियाव रन्जित दासजों लोगोसे लेङाइ आफादगिरि महिनेश्वर बसुमतारि बिजेपिनि गोदान दैदेनगिरि आरो बारग' रायजो सभानि सोद्रोमा बिश्वजित दैमारि आरो दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफोरा बाहागो लायो होननानै मिथिनो हादों 2021 मायथाइयाव खुंजानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिनि जोबथा भटार फारिलाइ फोसावजाबाय थांनाय 18 जानुवारि खालारखालि फोसावबाय देग्लायनि जोबथा भटार फारिलाइखौ देग्लायनि भटार फारिलाइयाव गासै 2,29,92,505 सा भटारफोरनि मुङा फोसावजादों बेनिनो 1,16,52,922 सा हौवा आरो 1,13,35,579 हिनजावफोर मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय फोसावजानाय जोबथा भटार फारिलाइ बादियै 2021 मायथाइयाव आसामाव गोदानै 5,52,983 सा भटार बांदों आसामाव गोदान भटारफोर बांनायनि बिबाङा जौखोन्दो हार हिसाबै 2.46 जौखोन्दो बेखौबो मख'नो नांगोनदि फोसावजानाय भटार फारिलाइयाव नोंथांनि मुङा दंना गैया बेखौ नायनो थाखाय बिसायख'थि आय'गआ मोननै वेबसाइट फोसावनाय जादों बे मोननै वेबसाइटआनो जादों nvsp.in आरो electoralsearch.in आसामनिफ्राय बिजेपिखौ गैया खालामनो थाखाय ग्रेन्ड एलायन्स खालामबाय कंग्रेसनि दैदेननायाव बे ग्रेन्ड एलायन्सखौ खालामनाय जादों मैया मंगलबारखालि बिजेपिनि हेंथायै बे ग्रेन्ड एलायन्सखौ खालामदों बिजेपिखौ आसामनिफ्राय गैया खालामनायनि थांखियै ज' जानाय बे ग्रेन्ड एलायन्सआव दं मोनब्रै हादरारि राजखान्थि हान्जा आरो मोननै ओनसोलारि हान्जा ग्रेन्ड एलायन्सनि बे मोन 6 राजखान्थि दोलोफोरा जादों कंग्रेस एआइयुडिएफ सिपिएम सिपिआइ सिपिआइएमएल आरो गण मोर्चा बबेखानि मैयानि बे साना आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो आसामनि राजखान्थिनि थाखायबो मोनसे लेन्डमार्कनि सान होननानैबो जथायारि दोलोनि दैदेनगिरिफोरा सुलुङाव दाबि खालामदों बेजों लोगोसेनो गोलाव सम सावरायलायनायनि उनाव आसामाव गिबि खेबनि थाखाय मोन 6 राजखान्थि दोलोफोरा ज' जादों
गावजों गावनि सावरायनायफोरा गोरोबलायनायनि उनाव आरो आसामनि सर्तआव आसामखौ रैखा खालामनो थाखाय बे ग्रेन्ड एलायन्सखौ खालामनाय जादों होननानै जथायारि दोलोनि दैदेनगिरिफोरा फोरमायदों। बबेखानि आसामनि सर्तआव सेक्रिफाइस खालामनो थियारि जादों होननानैबो दाबि खालामदों दैदेनगिरिफोरा। भारतीय जनता पार्टी एबा बिजेपिआ मोनसे राजखान्थि दोलोल' नङा, बेयो मोनसे मिशन। बे बाथ्राखौ बुंदों आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै गुवाहाटी नोगोरमानि हेंग्राबारियाव थानाय बिजेपिनि गाहाय मावख'आव जयनिं खालामनाय हाबाफारि बानजायनाय जादों। बिजेपिआव गोदान सोद्रोमाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आफादगिरि रन्जित दासआ बिजेपिआ मोनसे दोलो नङा, बेयो मोनसे मिशन होननानै बुंदों। रन्जित दासआ बुंदों दि बे समाव बिजेपिआव 50 लाखनिबो बांसिन सोद्रोमाफोरा दं आरो बेनि बिबाङा उननि समाव बांबावगोन। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपिआव हाबफैनायफोरा मोजां सिनायथि एबा नेरसोन होननानैबो रन्जित दासआ बुंदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजेपिनि बे जयनिं हाबाफारियाव दिनै बिपिएफनि गोबांसा दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे बारग' डिआइजि श्यामल सखियायाबो बिजेपिआव उदाङै जइन खालामो। मैया 19 जानुवारि मंगलबारखालि 43थि ककबरक सान फालिदों। त्रिपुरानि राजथावनि आगरतलायाव थानाय उमाकान्त एकाडेमि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मैया 43थि ककबरक सान फालिदों। बबेखानि 43थि ककबरक सान फालिनाय हाबाफारियाव त्रिपुरानि सोलोंथाइ मन्त्रि रतनलाल नाथ, ट्राइबेल वेलफेयार आरो हाग्रा बिफाननि मन्त्रि मेबार कुमार जामातिया, रायजोआरि मन्त्रि नरेन्द्र चन्द्र देब बर्मा आरो कृष्णापुरनि एमएलए डक्टर अतुल देब बर्मा मोना बाहागो लायो। आमेरिका जुथाइ हादराव दिनै रंजानायजों उसिफावदों। मानोना आमेरिकायाव गोदानै हादरगिरि महरै सायख'जानाय ज' बाइडेनआ दिनै समायखिरा लागोन आरो गावनि मावबुलिखौ जागायसिगोन। ज' बाइडेनआ दिनै आमेरिकानि 46थि हादरगिरि महरै समायखिरा लागोन। भारतारि सम बादियै दिनै हरनि 10 रिंगायाव ज' बाइडेनआ आमेरिकानि हादरगिरि महरै समायखिरा लागोन होननानै सुलुङाव मिथिनो हादों। बाइडेनजों लोगोसेनो आमेरिकानि लेङाइ हादरगिरि महरै समायखिरा लागोन कमला हेरिसआ। मख'नो गोनांदि कमला हेरिसआ आमेरिकायाव लेङाइ हादरगिरि महरै सायख'जानाय भारतनि गिबिसिन सुबुं। ब्रिसबेननि गाब्बायाव जानाय क्रिकेट गेलेनायाव भारतआ देरहानो हानायजों लोगोसे अस्ट्रेलियाखौ फेजेननानै बर्डार गाब्बागार ट्रफिखौ आवथायनो हाबाय आरो मोनसे गोदान जारिमिनखौबो बे 2021 मायथाइयाव लिरनानै दोननोबो हाबाय। मख'नो गोनांदि अस्ट्रेलिया टीमखौ गोबाव समनिफ्रायनो फेजेननो हायैयाबो मख'नो गोनांथार। नाथाय ब्रिसबेननि गाब्बायाव जानाय बे गेलेनायाव अस्ट्रेलियाया 32 बोसोरनि उनाव भारतजों जेननो गोनां जाबाय। बेनि सिगां 1988 मायथाइयाव अस्ट्रेलियाखौ वेस्ट इंडीज क्रिकेट टीमआ फेजेननो हादोंमोन। बेनि उनावनो अस्ट्रेलिया टीमखौ फेजेननो हायाखैमोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों। नाथाय 32 बोसोरनि उनाव भारतनि आखायाव अस्ट्रेलियाया जेननो गोनां जाबाय। बेनि थाखाय अस्ट्रेलियानि गोबांसा गेलेगिरिफोरा गोथौवैनो दुखु मोननाय फोरमायदों। 28 बोसोर बैसोनि भावना कान्तआ भारतनि गिबि आइजो फाइटार पाइलट जानो थांगासिनो दङ। सुलुंनिफ्राय मिथिनाय जायोदि इन्डियान एयार फर्सनि गिबि आइजो फाइटार पाइलटनि हाबाखौ कान्तआनो मावग्रोजेनगोन। मोनथिनाय बायदिब्ला बे 2021 मायथाइनि 26 जानुवारि सुबुंखान्थि सान फालिनाय खालारखालिनिफ्रायनो बिनि फाइटार पाइलटनि आगाना जागायजेनगोन होननानै मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि गावनि मुंखौ भारतनि आवथायाव जारिमिन महरै एथेबनानै दोननो नागिरनाय हाबाखौ गोबांसायानो बाख्नायदों आरो कान्तनि बे हाबाया सासे आइजोनि गोहोखौ रोखायैनो दिन्थिनायबो जादों होननानैबो गोबांसायानो फोरमायदों। बेजों लोगोसेनो भावना कान्तआ भारत खुंथायनिफ्राय थांनाय 2021 मायथाइयाव नारी शक्ति बान्थाबो आवथायनो हाखांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।